लोगोसे मालिपारा बिथराइ बैसागु आफादनि जथाय बानजायनायजों खुंगा 20थि रंजालि बैसागो फोरबो फालिनाय बे फोरबो फालिनाया दिनै नैबे जोंनि मालिपारा जोहोलाव फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै जोङो खुंफुंदों। आरो बे खुंफुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जिहेतु जोंहा मालिपारा ओनसोल हिसाबै खोब हारिमु बिथिङाव बर' माहारिनि फोरबोखौ अरायसम आजै आजौनिफ्राय सोलिबोनाय जे रंजालि बैसागु फोरबो बेखौ अरायसम जोंनि इयुन जेनेरेसनसिम जोंनि हारियाव गोहोम गोलैनायनि थाखाय जे लांबाय थानांगौनि खाथिराव जोङो नैबे बैसागु फोरबोखौ जोङो बोसोरै फालिबोदों। बेनि गुबै आरो थांखियानो जाहैबाय जे जोंनि बर' माहारियाव गोमालांनो नागिरनाय माखासे कालचार जोङो बेखौ फिन बोखांबोफिननांगोन। जोङो सिगां समफोराव जोङो नुनो मोन्दों जेरैहाय आजै आजौ समाव जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला न'खर न'खर बैसागु रंजानानै जोङो बैसागु फोरबोखौ फालिनाय जायोमोन। नाथाय माब्लाबा समाव जोङो बायदिसिना हाबाफारि लानानै जोङो माब्लाबा खुंबोनाय नुदों। आरो आथिखालाव दिनैनि थासारियाव नैबे जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ जे मोनसे समायना गाब गोनां महर मोनसे फोरबो महरै खुंफुंनो थाखाय मोनसे लांदां फोथाराव नैबेबायदि मोनसे स्टेजनि गेजेरजों जे बैसागो मोसानाय बादायलायनाय बा बैसागो प्रग्रामखौ जोङो बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जायो आथिखालनि मुगायाव। दा दिनै मालिपारा दालाइ एबसुआबो बे नोजोर आरो थांखिखौ लानानै जे हारियाव माबा मोनसे जोंनि रंजालि बैसागु फोरबोनायजों माबा मोनसे लाब जाहैनो हागौ बे नोजोर आरो थांखिजों जोङो बे बैसागु फोरबोखौ जोङो गाजा गोमजा सानसेनि हाबाफारि लानानै जोङो फालिदों। फुंनिफ्रायनो जोङो बैसागो थिलियाव जोङो माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो माखासे गेलेमु आयदा थुनलाइयारि आयदा जोङो बेखौबो लाफानाय जादों। जेरै गेलेमु आयदायाव जोङो गासै गथ'फोरनि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि थाखाय जोङो मोनसे गेलेमु आयदा जोङो बेखौबो लाफानाय जादोंमोन। आरो फैयै फैयै नैबे दिनै दा मोनाबिलिनि नैबे दा समाव जोङो बैसागो मोसानाय आरो देमसि मोसानाय आयदा बे बादायलायनायखौ जोङो खुंफुंगासिनो दं बा खुंफुंनाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो बैसागु मोसानाय आरो देमसि मोसानाय आयदानि बेखेवगिरि आलासि महरै जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि बिथांखौ जोङो आलासि महरै हांख्रायदोंमोन। बिथाङाबो नुजाथिफैदों आरो दिनैनि बे बान्था राननाय गासै आयदानि हाबाफारियाव देरहासार जानाय बिथांमोननो देरहागिरि बिथांमोननि बान्था गथायनाय जे हाबाफारि बे बान्था राननाय फोरबो हिसाबै जोङो आलासि सासे हांख्रायनानै लाबोदों। बिजनि दख'रा एबसुनि गाहाय नाथारि डक्टर मिजिं दैमारि बिथाङाबो दान्दिसे समनि गेजेराव जोंजों बाहागो लाफैगोन। दा दिनैनि बे बान्था राननाय जोबनाय हाबाफारिनि उन जोंहा मोनसे हारिमु मोनाबिलि आयदा दंबावो। दा बे हारिमु आयदा मोनाबिलियावबो जोङो माखासे जोंजों हारियाव माखासे खाबजानाय जोङो मेथाइफोर बायदिसिना बेखौ जोङो बेनि गेजेरजों जोङो दिनैनि देंखोमु मोनाबिलि बा हारिमु मोनाबिलि समखौ जोङो बारहोहरगोन। दा दिनैनि सानसेनि हाबाफारिया जों नैबे जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा फोरोंगिरि गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ जोङो जयै खौसेयै लानायनि गेजेरजों दिनैनि नैबे मालिपारा दालाइ एबसुनि जिहेतु 20थि खेबनि थाखाय रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जे हाबाफारि बेयो दिनै आबुं महर मोनबाय होननानै जोङो दिनै बुंनो हायो।